Please. Sorry. Ang Rosmani dखानाव दंमोन लोंदोंमोन ओमफ्राय ओमफ्राय इखो नोंसोर बाहाना खालामगोन नामा? बाहाना नङा माने इफोरो माने भिडिअ खालामनो what the hell what mobile asuna hoy mobile touch नकरिबि गेला खोद्दा खांग्रांलांदो आरोना ओमफ्राय बेयाव खांग्रांनायाव आं गोलैनानै एसे हाखरा गोथौ बायदिमोन ना बेयाव उथिखांनो हायाखै आरोना ओमफ्राय बिदियावनो बियो बोखांनो जुजिबाय थानायाव मानसिफोरा माने फुजानि दिन ना लामाया मेन लामा मुरुकुइ सालबारि थांनाय बे गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ देखायलांनोसैलाय दै माने नैबे भिडिअआ माने गोबां ससियेल मिडिया भाइरेल जागासिनो दं आरोखि दा बेनि थाखायनो आंबो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै लानानै फैनाय जाबाय दा माने बे हिन्जावा बुंदों आरोखि ना हमजानाय टाइमाव जेबो बुङाखै ओमफ्राय नै ससियेल मिडियायाव फैनानैहाय बेबायदि बाथ्रा बुंदों आरोखि ना बियो माने लामायाव गाव बाइकजों गोग्लैदोंमोन होनदों आरोखि ना स्कुटिजों गोग्लैनानै हाखराव गोग्लैलांदों बे हाखराव गोग्लैलांनायावहाय बियो आंखौ मददसो खालामदोंमोन बोखांदोंमोनसो होनदों आरोखि ना ओमफ्राय सिगां जेब्ला हमजाजेननाय बै समावहाय बियो जेबो बुङाखै आरोखि ना बुंदों बियो आंनि लोगोसोमोन बेखौ बुंदों आरोखि दा आंनिबा हिन्जावा थगायनाय बायदि आं मोनदों आरोखि ना खोथाया बेसेबां सैथो आंबो बारा मोजां बुंजोबनो रोङा दा आंनि बायदिबा आरोखि ना हिन्जावखौ थगायदों बायदि मोनदों आरोखि आङो दा बियो बेबायदि मदद खालामदोंबा बै बाराव हमजानायावनो बुंनांगौमोन आरोखि ना बियो आं गोग्लैदोंसोमोन बियो आंखौ बोखांफैदोंसो बेफोरबायदि खोथा दंमोन दा बियो जेब्ला गावनि भिडिअआ भाइरेल जाबाय अब्ला बियो ससियेल मिडियायाव फैनानै माने बियो गोग्लैनायाव आंखौ बोखांदोंसोमोन बेबायदि जादों आरोखि ना दा जेखि जाया लोगोफोर खोथाया बेसेबां सैथो नोंथांमोनाथ' मिथिखागोन दा कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहरदो आरोखि दै होमबा आं भिडिअखौ होलांनि बै हिन्जावा मा बुंदों आरो सिगाङाव मा बुङामोन आं बेखौ होलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो आरोखि दै दे Please. Sorry. आं Rosmani दखानाव दंमोन लोंदोंमोन ओमफ्राय इखो नोंसोर बाहाना खालामगोन नामा? बाहाना नङा माने इफोरो माने भिडिअ खालामनो what the hell what mobile asuna hoy mobile touch नकरिबि गेला मेरा कसु ओके Oi. এটা মানে এইটো ভাল ভাগৰ নহয় না এইটো নিচাটো নহয় ओमफ्राय नोंसोर मा बर'जों बर' ओमफ्राय हा बर' হইলাই Boroto bororo yesir la. येसोर आं रायलायनि सोर जा नोंसोर सिनायखायो आं Rosmani दखानाव दङ Moi khoro kuri jaworse. Boro sabir nai gari. Mala nungsir be. एख' जायाखै Yesir ye. बेयो आंनि लोगो Yo gilna tayo nungsir ye. गोलैयाखैमोन आं रागा जोंदो मादो Iya. इदि मा मोनसे Sudah sana jadi jangan tiba beriwa man. दे ओमफ्राय नोंसोर भिडिअ खालामदो Kalau ini jono. भाइरेल खालामगोन ना दा भाइरेल खालाम अरजे Kalau pakai sekarang ini खर'खौ बदनाम खालामगोन Kalau pas ngerai naik di sini. आं लोंदो आं फेदो Mana mau fidemon? आं इयावनो फैदो बाथौ फुजायाव Mana फैदो ayo sudah fidemon dah ayo. आं हारसिं इयो Rosmani दखाननिफ्राय आं Yesir फैदो mbak yesir. इ लोगो Kau nilai. लोगो हौवा मानसिया बोरै लोगो जानो हायो लोगो हौवा मानसिया बोरै लोगो जानो हागौ Horo masih lagi jalan. Moi Rosmani baik itu. Horo masih lagi. কিয় লৈ আহিল আপুনি যাব নোৱাৰে আপুনি কিয় লৈছে आं फेदो नालाय आं गैया आंखो माबा मोनसे आं Nggak mau saya आं न'आव थांगोन न'आव माने न'आव बबेयाव थांगोन उदालगुरि न'आव थांगोन इयो मिथिखायोना Ayo terus minta. Terus minta. Komsi komso ada. Tapi tangan nggak? Kakak nggak? Dari om. Baik. Ada baik. Bisa mana? Ada baik. Ya udah orang mana? Asal ni kasih. आं इयाव आङो लोंदोलै आं सेरेब लोंनो फेदोलै Enggak kena nggak? Bisi nggak? मानसिफोरा मा Gue nggak suruh korot gue aku. Mau pun korot deh. हेलौ लोगोफोर गुड इभिनिं गासिबनिसिमबो आंनि लोगोफोर फेसबुकनि नोंसोरथ' नुगासिनो दंना आं खोनानानै जिबायदि भिडिअ भाइरेल खालामगासिनो आं दिनै बुधबारमोन ना बाजार दिन पार्लाराव एसे खामानि दंमोन नालाय बारा माथा मारियाखैमोन सोलाबाखैमोन दा मोनानायखाय एसे टाइम मोननायखाय आङो नायबाय जिबायदि शेयार खालामगासिनो पुराना भिडिअसोमोन बियो 10 मान्थसो सिगाङावनो
माने मिसआन्डारस्टेन्डिं जानानै भिडिअ खालामदोंमोन माने आं एसे बाथौ फुजायाव लोगोजों लोंदोंमोन आरोना लोंनायाव फेफ्लांनानै बिदिनो दोनहैनोसै होनना आंनि सिनायखानाय लोगो हिसाबै ज' जोंनो लोगोफोराबो दे दोनना फैथां होननानै दोननो हरबाय ओमफ्राय बेयावनो आं पार्सखौ बावबोदों आरोना लोगोनि माबायाव दोनदोंमोन मनायाव बेगाव ओमफ्राय बेखौ आं लायफिननो होनना थांनायाव ओरै स्कुटिखौ फिदिंनायावनो बै आंबो गिलिरना मानसिया अजनद्राय बेयाव बोरै फिदिंनायाव साफ्लांजानानै बोरैबा स्पिडआव थांहांनाय रखम जानायाव आं फोद्दा खांग्रांलांदो आरोना ओमफ्राय बेयाव खांग्रांनायाव आं गोलैनानै एसे हाखरा गोथौ बायदिमोन ना बेयाव उथिखांनो हायाखै आरोना ओमफ्राय बिदियावनो बियो बोखांनो जुजिबाय थानायाव मानसिफोरा माने फुजानि दिन ना लामाया मेन लामा मुरुकुइ सालबारि थांनाय बे लामायाव माने थांलाय फैलाय फांसन नायै थांलाय फैलायानो जोबखायाखै बेयाव बिसोरो नुनानै लाखिबाय आरोना रुकुइनिनो सिनायनाय आंनिनो लोगो इयो मा जादों मादों होनना सोंबाय आंबो खिथाबाय माबाय बिदिनो मा खालामदों मादों फेनाय नालाय आंनाबो बुंनाया एसे थब्र' जब्र जादों ओमफ्राय सोंबाय माबाय मोजां सल्भ जाबायमोन बेबायदिनो ओमफ्राय फुजानि दिन नालाय बाइकजों थांनाय मानाय सोरबा उन्दै गथ'फोरा लाखिनानै बिदिनो हाल्ला खालामबाय भिडिअ खालामबाय बुबाय आंखौ सोबाबाय बिदिनो ओमफ्राय खिन्थु भिडिअखौ बिदि भाइरेल खालामगोन होनना सानाखैमोन आरोना आङो इयावनो सल्भ जाखाबायमोन जेनेबा जेबो जायाखै गोलैनायखौ बोखांनायखौमोन बिसोरबो गावसोरबो जाय खाथियाव दंमोन बिसोर मिन्थिखाजोबदो ओमफ्राय बिदि लासै बिदिनो उनाव दे बिसोरो भिडिअखौ लानानै भाइरेल खालामगोन होननानै आंबो सानाखैमोन बै समावनो एसे जादोंमोन वाट्सएपआव खिन्थु आङो बेफोरखौ रायलायनायनि गेजेरजों मानानै सल्भ खालामना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो सोरबा माने फेसबुकाव भिउसनि थाखाय आपलड होगासिनो मोननाय लोगो लोगोनो जि शेयार खालामगासिनो मानसिफोराबो जेबो मिथिया माया जेनेबा बेयाव मस्थ' मेन लामा थांलाय फैलाय गारि गुरियानो जोबा मस्थ' खाथि पाक्का लामा आरो फांसनानो खाथिथार फुजा बेयाव सोर गाज्रि माबा मोनसे खालामनो हागोन दे जेनेबा नोंसोरनो साननानै नाय आंखौ हेल्पसो खालामदो बियो गोलैनो नागिरनायखाय माने गोलैनायखाय बोखांबाय दोनहैनोसै होनना लोगोफोराबो थिनहरखाबाय नालाय थांदो दोनहैदो होननानै ओमफ्राय पार्सआ थाबोफिननायखायसो लायफिनो होननानै थांनो गिदिंफिनदोंमोन आरोना बेयावनो बिदि खालामबाय आं इयावनो बुंखादो मादों जेनेबा दा बिदि खालामनाङामोन आरो दा मा खालामबावनो खालामबाय बदनाम खालामबाय मोजां मोनबाय बिदिनो हान्थि मोनबाय दा मानसिखौबो बिदि बदनाम खालामनानै मानानै भुला बयनाबो जायो आंनाबो भुल जादोंसोन आं एफा बिदि फेलायनाय लोंनानै बोरैबा भुलावनो लोंफ्लांबाय माबाय आरो जाबायबो थाया बिदि फार्स्ट टाइम जादों बिदि इयावनो बिदि खालामबाय मा खालामबावनो हायोबा अननानै जाय शेयार खालामदो मादो डिलिट खालामदो आरो आंखौ जाय फोथायग्रा मानसि बेफोरनि थाखाय आं बुंनाय जादों आरो फोथायै मानसिफोराथ' बिसोरो गाज्रिखौल' सानखायो हदाय गाज्रि कमेन्ट गाज्रि लिरनाय गाज्रि साफ्रोमबो एखे जाया साफ्रोमबो भिउसनि थाखाय मानि थाखाय बा निजिखौनो मा भिडिअ आपलड खालामो बेफोरबायदि मानसिया आंखौ पस्ट होनानै भिडिअ होनानै माने लिरना होदों हाबि जाबि सोरबा गनायस्रि मा इयो कम्पानियाव थायो निजिनि ड्रेस गाननायानो एख' मोजाङानो नङा माया फेसबुकाव आपलड होलाबायो जेला भाइरेल जानो थाखाय इ मानसिया आंखौ बिदि लिरना होदों मादों आं रिकुवेस्ट खालामदों डिलिट खालामनो थाखाय थेवबाबो डिलिटबो खालामबावा बियो इमान रिकुवेस्ट हिनजाव मानसिखौ मा जादों मादों आं खोन्थागोनानो लासैनो माबाखागोन थेवबाबोथ' डिलिट खालामजायोना भिडिअखौ बि सासेनिफ्रायनो शेयार खालाम बेसे मानसिया नुखो माखो बेसे मान सनमान थांखो माखो जेनेबा मानसिखौ बिदि भुल जादों मादों होननानै जेबो मिन्थिया गारा बिदि जानला मेला खालामनो नाङा मिन्थिबाय आरो मोनसे खोथा लोगोफोर बेयावदि आं हाखराव गोलैलांदों एसेबां खस्थ' उथिबोनो नाजादों रावबो हेल्प खालामाखै आंखौ भिडिअ बानायनायावसो आथुर बुनायावसो आथुर मा गोलैमारदों ना मादों मानसिया गोलैना एक्सिडेन्ट जाना गोलैना दं ना मा इखौथ' रावबो एख'आनो तालखौनो लायाखै टर्च सुनानै मानानै भिडिअ लानायावसो आथुर जादों बे हेल्प खालामनायखौ बोरै भिडिअ खालाम मिथिखानानै आरो भाइरेल खालामबावबाय रावबो आंखौ हेल्पखौनो खालामाखै थिखाङाखै खमसे खमथ' उनाव माबा मोनसे जागोन मानसिखौ थिखांना लाबोनि बिदिथ' साननाय फैनांगौमोन बेखौबो थिखाङाखै आरो जेनेबा बेयाव मेन लामाथार मस्थ' मानसिफोरानो थांलाय फैलाय जागासिनो मागासिनो बोरै बुजिखा हुसिखा माबोरै एफा बिदि खामानि मावनो हानांगौ दिसुन साननानै नाय बेलेग जायगायावबा बेलेग खोथा अबा खना खनलाफोरावबा इमानबो एसे बिदि थिंकिंनि मानसि नङा एफा गाज्रिबो बिदि खामानि मावो बोरैबा भुलावनो लोंफ्लांदो आंनाबो भुल जादो ओंखाम जायाखैमोन आङो सानसे खालि खामानि मावै दखानाव लोगोआबो लेंहरबाय फै दसे बेरायनि होनना फंबायनि दखान होनाय दं आंनिनो फंबाय लिंनाय बियो अमा बेदर हांनायनि दखान होदो होननानै फैदो बायदेव लोंनोसै मानसै
सानसेखालि फुजायाव बक्स लाबनायखौबो नोंखौ एख' जाहोनो हायाखै दिनै फैदोब्रा बेदर एवदो खुसिया दं मा दं होनना लेंहरदो बेखायसो आंबो थांबाय लोगोआबो दंखायो आंना आंजों थांफाबाय थाग्रा लोगो बेबो दंखायो बिसोरनो ज' लोंदोंमोन मादोंमोन खिन्थु बिदि निसा बारा जानानै सेरेब नालाय निसाया बारा जाबाय माबाय लोंफेरबायाबो नालाय इखौनो लोंदोंमोन जेनेबा लोंना नायनि होननानै इयावनो इदि जाबाय दा इखौनो जुदि इदि खालामबायबा आरो खमसे खम एसे साननानै नाय भिडिअ मोनदो होननानै भाइरेल भिउसनि थाखाय सबबो माने भिडिअ एक्सप्लेन खालाम होबावदों आरो माबा माबि बर' हिनजाव माबा माबि जाथाया मा जादों इखौ मिथिया गारा माने रायनाय बखिनाय लिरनाय इफोरल'ना गासिबो मा लाब मोनगोन जेनेबा एसेबां इदि भाइरेल खालामनानै सोरखौ नुदो इदि खालि इदि भिडिअ मोनबानो एसे इदि आपलड होनाय मानाय बेनिखायनो आं बयखौबो आखाइ खबजोबनानै बुङो आंनाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होदो गोरोन्थियाथ' नोंहा गैया नङा दङ आंनाबो जेनेबा आं लोंदोंमोन मादोंमोन खिन्थु बे जाय जिबायदि साननानै आंखौ माबादों रायदों मादों भिडिअखौ भाइरेल खालामदों बिदि नङा आरोना लोगोफोर जोंनि खाथिनि मानसिफोरावनो सोंना नाय आरो जाय दंमोन बिसोरनि खाथि बिसिनावनो सोंना नाय माबायदि मानि थाखाय मा जादोंमोन बेखौ मिथिगोन आरो मा जायगायाव अबे जायगायाव जायगाखौबो सानना नाय रुपहि थांनाय दलं ब्रिजनि खाथियावनो फांसना बेयावनो जादोंमोन फुजानि बेयावनोमोन बेखौ साननानै नाय आरो जोंनि खाथि एरियानि मानसिफोरा सबबो बुजिखाबाय जे बिदि नङा होनना बुजिनानै सिरि दंजोबो दा सोरबा सासे सानै फालतु मानसि फेसबुकाव डलार खामायनो नाजाग्रा एसे एनै भिउस मोननानै माबोरै भिउस मोनगोन बोरै मोनगोन मोना ओरै जाबाय थाग्रा मानसिफोरासो बेफोरखौ शेयार खालामलागासिनो आरो जिखिनि शेयार खालामग्रा मानसि बिसोरनि प्रफाइलाव थांना नायनाय गावसोर माबायदि जिबायदि निजिखौनो फाननानै डलार्स खामायगासिनो लाजियाबो मायाबो बेफोरबायदि मानसियासो आंखौ हाल्ला खालामगासिनो दं आरो जायफोर खालामदोंमोन भुलावनो मोजां मानसिफोरा बुजिनानै आं फंसे रिकुवेस्ट खालामनायावनो डिलिटबो खालामदों बिदिनो निमाहाबो बिदों सोरबा डिलिट खालामबाय आब' टेनसन लानांला मानांला होननानै आं हेल्प खालामगोन मागोन होनना बै सानैसो हिनजाव मानसि दं बिसोरो हिनजावफोरानो एसेबां अख्रा इमान रिकुवेस्ट खालामसेयावबो डिलिट खालामहोना होनसेयावबो खालामबावा मानि थाखाय एफा जिद्दि जेनेबा मा लाब मोनगोन बेफोरबायदि खालामनानै हायोबा लोगोफोर अननानै आंखौ जाय फोथायो मोजां मोनो अनो बेफोरबायदि प्रब्लेमाव आं दा बिराद खर'आ गुदुं जाना दं टेनसन जाना दं माने आं बेफोरबायदि जागोन सानाखैमोन मालाबाबो आंनाव बिदि गाज्रि इन्टेनसनबो गैयामोन बेफोरबायदि जे माबागोन भुला जालांबाय आंनाबो हेल्प खालामबा मोजां जागोन आरो जायफोरा होदो डिलिट खालामफिनदो अननानै आरो बांद्राय शेयार खालामबाय थानांला मोनदो होननानै भिडिअखौ